BTCनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार बिथांखि लादों, जाय बिथांखिनि गेजेरजों सासे उन्दै हौवासा एबा हिनजावसा गथ'फोरनि रोंगौथि गोनांखौ गोरलैयैनो मिथिनानै जाय जेराव रोंगौथि दं बे आयदायाव दिथागिरिया गावनि गथ'खौ फोरोंनो गोरलैयै सायख'नो हासिगोन। बेनि अनगायैबो मोनब्रै गोनां थांखि लानायखौ खौरां बिलनि गेजेरजों BTCनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। बेफोर बिथांखिफोरा जाबाय DMIT टेस्ट एबा डार्मेटोग्राफिक्स माल्टिपल इन्टेलिजेंस टेस्ट, जाय हौवासा एबा हिनजावसाया जोनोम जानायनि उनाव बेखौ मोनसे आनजाद होनानै थि खालामनो हायो, जेराव बे गथ'नाव इसिङारि मा गोहो दं। बेनि गेजेरजों सासे उन्दै गथ'साखौ रोखा खालामनो हागोन बे हौवासा एबा हिनजावसाया मा रोंमोनथाय दं बेखौ रोखा खालामनो हागोन एबा हमदांनो हागोन। डार्मेटोग्राफिक्स माल्टिपल इन्टेलिजेंस टेस्टनि गेजेरजों आरो बिमा-बिफाया गोरलै राहाजोंनो बुजिनो हागोन बिथांनि गथ'आ मा आयदायाव रासिन हमदांनो एबा गोरोंसिन जागोन। बेनि गेजेरजों गावनि गथ'खौ गाव मोजां मोननाय रोंसिननाय आयदायाव थिसननो हायो। इन्स्टिट्यूशनल सिंगल स्किल प्रग्राम बे हाबाफारिनि गेजेरजों गंफ्रोमबो डिग्री कलेज लेभेलाव योगाखौ खालामथारनो नांगोननि बिथांखि लानाय जादों एबा जासिगोन। केरियार काउन्सिलिं एन्ड मटिवेशन प्रग्रामखौ गंफ्रोमबो कलेज लेभेलाव लानाय जागोन। बेनि गेजेरजों फरायसाफोरा थुलुंगा मोननो हायो गावनि जिउ राहा दानायाव। डिग्री आरो मास्टार डिग्रीनि फरायसाफोरनि थाखाय ग्रुप इन्सुरेन्स खालामगोन, जाय 5 लाख रांनि जागोन। बे हाबाफारिखौ दाहाल बिमुंनि फोरमान बिलाइनि गेजेरजों मुं थिसनना होनाय जागोन। बेनि गेजेरजों फरायसाफोरा जाब्रबथाय जायोब्ला एबा हरखाब गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जायोब्ला बे रांखौ मोननो हागोन। ठीक আছে, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। तो दिनैहाय एसे आगोलावनो जोंनि मानगोनां EM विल्सन हासदा सारा जों दा गोदानै निउ एजुकेशनल इनिशिएटिव्स फर स्टुडेन्ट्स अफ BTR नि थाखाय गोदानै मोनसे प्रग्राम बा एक्टिभिटिस जोङो खालामनो थांगासिनो दं। तो नोंथांमोना बयबो मिन्थिखायो जे दिनै जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय गोबां रोखोमनि जोंनि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय एलिमेन्टारिनिफ्राय लानानै हायार एजुकेशनसिम गोबां रोखोमनि इनिशिएटिभ इतिमध्य लानायखौ बयबो नुगासिनो दङ। आरो दिनैहाय जोंहा गोदानैनो मोनसे निउ एजुकेशनल इनिशिएटिभ होननाय मोनसे प्रग्राम आरो बेवहाय जोंहा मोनब्रै जों प्रग्रामखौ लादों। गिबियावनो जाबाय जे जोंहा DMIT, जायखौ जोङो डार्मेटोग्राफिक्स माल्टिपल इन्टेलिजेंस टेस्ट होननानै जों बुंदों। आरो नेक्स्टआ जाहैबाय जे जोंहा इन्स्टिट्यूशनल सिंगल स्किल प्रग्राम, जेरावहाय जोङो जास्ट जगाखौ फकास खालामगोन आरो बिसेसकि जोंनि कलेज लेभेलनि थाखाय जों बेखौ खालामगोन। नेक्स्टआ जाहैबाय जोंहा केरियार काउन्सिलिं एन्ड मटिवेशनल प्रग्राम, लोगोसे बे ओरिएन्टेशन टाइप प्रग्राम जागोन रिलेटेड टू DMIT टेस्ट। आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेन्स 5 लाखसनि थाखाय जों स्टुडेन्ट्सफोरनो ग्रुप इन्सुरेन्स नैबे बोसोरनिफ्राय जों होनो थांदों। आरो बिसेसकि बेयो जाहैबाय डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि थाखाय जोंनि बडलेण्ड ट्राइबेल काउन्सिलनि जेसेबां जोंहा इन्स्टिट्यूशन्सफोर दङ, बिनि थाखाय जोङो बे मोनब्रै एक्टिभिटिसखौ दा साखाफारा जाबाय, जोङो स्टार्टखौनो खालामनो नागिरदों। दा बाथ्राया जाहैदों जे जोंहा DMIT होनब्ला मा बुङो, एसे आगोलावनो सारा फोरमायलांदों, असमियाव फोरमायलांदों, दा आं एसे बेखौ बर'आव आं बुंनो सानदों। जे DMITया जाहैबाय जे मोनसे बियो साइन्टिफिक मोनसे एसेसमेन्ट, आरो बे एसेसमेन्टखौहाय जोङो फिंगार प्रिन्टनि मोनसे पेटार्न दङ। बे पेटार्ननि गेजेरजों जोंनि जेनाखि गथ'फ्रा जन्म जानाय लोगो लोगोनो बेहा मा इननेट एबिलिटिसफोर दं आरो बेहा माब्रै बिनि लार्निं स्टाइलाव गथ'आ थाङोब्ला बे साबसिनै केट्सआप खालामनो हागोन आरो बिनि जेनाखि पार्सनेलिटि जेनाखि ट्रेड दङ, बे ट्रेडफोरखौ गासैबो डायग्नोस खालामनो हायो। जाहाथे डायग्नोस खालामखांनायनि उनावहाय जाहाथे माने बे गथ'फोरखौहाय जोङो मोनसे ट्रेकआव जों जाहाथे लांनो हायो, जाहाथे बियो गावनि ड्रिम्सफोरखौ जाहाथे सेटिसफाइ खालामनो हायो। दा बेवहाय मोनसे खोथा दङ जे गथ'फोरनि जेनाखि केलिबार, जों एक्चुअलि गथ'फोरनि केलिबारखौ जों मोनथियै थाखायनो दिनैहाय गथ'फोरखौ जोङो रं मोनसे ट्रेकआव जों फाथायहरो आरो गथ'फ्रा हाहैया जाहैयो। जेरै जों मोनसे खोथाखौ बुंनो हायो जे जोंनि पेरेन्टसफ्रा गावनि गथ'फोरखौ डक्टर आरो इन्जिनियारिं फार्स्ट बे गथ'फोरनि माने पेरेन्टसफोरनि मोनसे आसा जे आं डक्टर जानो हायाखिसै, इन्जिनियार जानो हायाखिसै, बे मोनसे आसा जे बे डक्टर आरो इन्जिनियाराव थांथारगोन। खिन्थु दिनै बे गथ'आ बिनि केलिबार दंना गैया, बिनि केलिबार गैयाब्लाबो जोङो बेखौ जबरदस्ति खालामनानैहाय जों बे ट्रेकआव
हरनो नागिरो खिन्थु जोबथारनायावहाय बे फेलार जायो दा बिनि थाखायनो बे जेनाखि केलेबार गथ'फोरनि बिनि जेनाखि स्ट्रेंथ एन्ड उइकनेस बे स्ट्रेंथ एन्ड उइकनेसखौ नायनानै जों बिनि कारेक्टिभ मेजार्सखौ जों होनो हायो गथ'फोरनि माल्टिपल जेनाखि इन्टारेस्ट बेहा मायाव इन्टारेस्ट दङ बे मोननैखौ बे माल्टिपल इन्टेलिजेन्स आरो इन्टारेस्टफोरखौ जुदि जोङो मोनथियो गथ'फोरनिखौ अब्ला जोङो बे मथेनो गथ'फोरनो जों सोलोंथाइखौ होनो हायो आरो जों बे ट्रेकैनो जोङो थांनो हायो दा बेवहाय बाथ्राया जाहैबाय जे जोङो एसे माने सोलोंथाइ बिफान हिसाबै थ' जोङो गथ'फोरखौ मोनथिनांगौ जे जोङो बिसोरनि केरियार स्ट्रेटेजिखौ जों बारैहाय लांगोन गतिके जों गथ'फोरखौ जुदि जों मोनथियो जे गथ'आ जुदि स्पर्ट्सआव जुदि मोजांब्ला बेखौ जोङो बे ट्रेकआव जों बांसिन फकास होगोन गथ'आ जुदि बबेबा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सफ्राव जुदि मोजांबा जों बे गथ'खौ बे लेभेलाव जों लांगोन गतिके बे जिनिसखौ जों स्ट्रेटेजि खालामनो हायो बेसिं अन दि माने DMIT टेस्ट गतिके आरो बेवहाय मोनसे दङ जे बे ओरैबादिल' नङा जे माने मा होनो बेखौ बैसोगोराफोरनि थाखायल' नङा बे अल माने मा होनो एजेस अल एजेस माने ग्रुप्सनि थाखाय बे गासिबो माने प्रযোज्य बेनिफिट जागोन आरो पेरेन्टसफ्राबो मोनथिगोन टिचार्सफ्राबो मोनथिगोन जे गथ'फोरनि पार्सनेलिटि इननेट पटेनसियलिया मा बेलेग आरो बे मथेनो बिसोरबो बेखौ होनो थाखाय सेस्था खालामगोन दा ओंखायनो जोंनि बे DMIT टेस्टखौ हयथ' बे सिस्टेमखौ जोङो आसामाव हयथ' आं खालामाखै माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दासिमबो इनिशिएटिभ हयथ' खालामाखै खिन्थु जोंनि दिनै BTC गभर्नमेन्टहा माने आन्डार द लिडारशिप अफ दि आवार अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारनि लिडारशिपआव दिनै बेखौ खालामनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोङो एलिमेन्टारिनिफ्राय क्लास 1 निफ्राय लानानै जोङो क्लास 12 सिम बे गथ'फोरखौ जोङो गासिबो जेसेबां जोंहा गथ'फोर दङ से more than 1 लाख गथ'फोर दङ बिसोरखौ जोङो गासिबो माने टेस्टखौ जों खालामगोन आरो बे नङा जे जोङो खालि माने प्रभिन्सियेल स्कुलखौल' खालामगोन बे नङा जोङो प्राइभेट स्कुलखौबो बेवहाय जों कभार खालामनाय जागोन बे मोनसे थांबाय आरो क्लास 1 निफ्राय जों 12 सिम दा खालामग्रोनाय जागोन हयथ' प्रयोजन जायोबा क्लास 5 टू राइट क्लास 5 पर 12 लगे आमी करिम एलिमेंटारी जेटु के 5 टू आमार एलिमेंटारी ऑल प्राइवेट वेंचर হয় around more than 1 lakh student strategy to আমি অকমান এটি হয় কৰা হৈছে অলৰেডি তো সেই বস্তুটো আমি কৰিম আৰু লগতে এতিয়া যেহেতুকে আমাৰ DMI বয়নিबो थाखाय যেহেতুকে बे गोदान কোনো होननांगोन आरो जोंनि टिचार्सफ्राबो हयथ' मोनथिया जोंबो एक्चुअली दाबो एकास्टम नङा बिजों दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम जोङो टिचार्सफोरनो होनाय जागोन हेड अफ द इन्स्टिट्यूशनफोरनो होनाय जागोन आरो जाय माने फरायसालिफ्राव थांनानै जाय टेस्ट खालामहैगोन नङा होमबा तो बिसोरनोबो हयथ' ओरिएन्टेशन होगोन आरो केरियार काउन्सिलिंबो होगोन जाहाथे गथ'फ्रा एसे मटिभेटेड जायो नङा होमब्ला बे लेभेलजों जों गथ'फोरखौ जों लांनो नागिरदों तो बेखिनियानो DMIT-आ आरो लोगोसे प्रग्राम होनदों दा बेवहाय जोङो जास्ट जोंनि डिग्री कलेजखौल' जों बेहाय लानो नागिरदों फकास खालामनो नागिरदों मानोना जोंनि जगा प्रग्रामा प्रत्येक फरायसालियाव जोंहा दंखायो एलिमेन्टारिनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलसिम जोंहा जगाया जाबाय थाखायो आरो बिसेसकै मर्निं एसेम्बलियाव जों नुबाय थायो जे बेवहाय माखासे आसनफोर माखासे जगाफोर बिसोरो एक्टिभिटिसफोरखौ जों खालामनाय नुबाय थायो जुदियोबाबो इन लार्ज स्केल हयथ' सोरबा बबेबा मोनसे स्कुला हयथ' मोनसे मोननै जाया जानो हागौ खिन्थु मेक्सिमाम स्कुला जोंहा खालामखायो खिन्थु जों कलेजफ्राव जों बेखौ नुनाय जाया ओंखायनो जाहाथे कन्टिनिउटि स्कुलनिफ्राय फैनाय जा गथ'फोर जाहाथे कन्टिनिउटिया जाहाथे थायो कलेज लेभेलावबो जाहाथे बिसोर खालामहैनो हायो ओंखायनो बेखौ फकास खालामनाय जागोन जोंनि एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय गतिके बे मोनसे जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेन्स जेनाखि जोङो पलिसि दा खालामनो नागिरदों गथ'फोरनि थाखाय बेयो प्रत्येक बोसोराव बे रिनिउ जाबाय थागोन आरो बेखौ जोङो डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि बिसोरनि थाखाय होगोन आरो बे एमाउन्टआ जाहैबाय 5 लाख जाहैगोन गथ'फ्रा जुदि हयथ' मेडिकेल पारपासाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेबो इनसियर्ड जागोन आरो बायसान्स एक्सिडेन्ट स्टुडेन्टफ्राबो आरो माबाफोर जुदि एक्सिडेन्ट बा इनकेस जुदि डेथफोर जायोबाबो बेखौबो कभार खालामनाय जागोन गतिके जाहाथे गथ'फ्रा जाहाथे खुनु प्रब्लेम जाया फरायनायफ्राव खारन बेमार आजारा जाबाय थायो गतिके जुदि दिनै जोंनि गथ'फ्रा 5 लाखसिम जुदि इनसियर्ड जायोबा तो बेखौ जोंनि BTC गभर्नमेन्टआ नायगोन तो बेखिनिखौनो all भाई कारण जोंनाथ' कलेजाथ' एक्चुअली प्राइवेटआ बारा गैखाया मोनसे मोननै दङब्लाबो जों बेखौबो लानाय जागोन साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि थाखाय जेबो डिग्री कलेज आरो माने इउनिभार्सिटी जों गासैखौबो लानाय जागोन
गतिके बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंबा जों सोंनो हागोन। कालसारि बेखौ खालामनो थाखाय जोङो ट्राइ खालामगोन आरो बेखौ जों इनसियर खालामगोन औ कलेजावहाय।